दिनै हरखाबै बेवहाय जोङो ज' गामिनि गोजा जिरायनायनि मोनसे लाहार फाहारखौ खालामनाय जादों। साननै सिगां गामिनि गावबुरा बिथाङा आंनि न'आव थांनानै दिनैनि जुथुमनाय मिटिंनि बागै बिथाङा सावरायहैदों आरो दिनैनि नैबे समखौनो थि खालामनानै लानाय जादों। बिथांमोननि खुगानिफ्राय आं बेखौ मिथिनो मोनदोंमोन जे जोंनि गामिनि माखासे रायजो राजाफ्रा जायफ्रा दासिमहालागै बिपिएफजों गैथ'वामोन बिथांमोनहा बिपिएफआव फैनानै खामानि मावफानो गोसो आरो जों बिथांमोनखौ ज' लानानै आवगायलांनो थाखाय गामि हिसाबै मोनसे थांखिखौ लानाय जादों। जाय बिथांमोनहा फैगोन जों बिथांमोनखौनो ओइदिनखालि बरायनानै बे मेलखौ खुंनो थाखाय थिम थाम खालामनो गोसो जादों। बेयाव नोंथांखौ दसेब्लाबो नांगौ होननायलाय आं दिनैनि समखौ बिथांमोन बुंनाय लेखा बेवहाय मिटिं खुंनो लानाय जाबाय। आं मोजांबो मोनबाय। गामिनि गोबां जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव सानफ्रोमबो मोखां नुलायग्रा गामि दरसेनि आइ आफा रायजो राजाफोरखौ खौसेयै बेवहाय मोखां नुलायनानै लोगो मोनलायनानै आरो जयैनो उननि बेलायाव राजनितिनि फोथारावबो थानानै खामानि मावनायनि जे मोनसे जोंनि आइ आफाफोरनिफ्राय ओंखारदों बेफोर बाथ्राखौ साननानै गोसोआव मोजां मोनदों। मोजां मोनसे आगान सुरनाय, मोजां मोनसे लामाखौ बोजबनाय आरो नोंथांमोननि गेबें साननाय बेखौ नुनानै आंहा गोसोआव थोजासे गोजोननाय मोनदों। गावनि आंगो गामिनि रायजोफोरखौ गोसो गोरबोजों बेसेबां अनो, बेसेबां मोजां मोनो, गामिखौ बेसेबां मोजां मोनो, बेसेबां अनो, बेखौ आङो दिनै नोंथांमोननो हयथ'बा बुफ्रुनानै बुंनांगौनि हयथ' आं सानाखै। बे आंनि गोसो गोरबोआव दं। गामिनि अबस्थाखौ बोरैहाय मोजां खालामनो हायो, गामिनि आइ आफाफोरनि साननाय हनायफोरखौ बोरै मोजां लामाथिं लांनो हायो, जोंनि गामिनि महर मुस्रिखौ बोरै गुस्लायहोनो हायो, बे साननाय सिन्ताधाराया आंनि गोसो गोरबोआव जेब्लाबो दंबाय थायो। सोरजोंबा सावरायनानै बेखौ बुंथिनानै लानायनि बाथ्रा नङा, सोरनिबा सिगाङाव फोरमायनायनि बाथ्रा नङा। आं बे गामियाव जोनोम मोनदों। बे गामिनि बाथ्रा खोथाखौ सिन्था खालामनाया दिनै आंनि बिबान। गामिनि रायजोफोरनि गेजेराव अनलायनाय, गोरोबलायनाय, खौसेथिखौ, गोजोन सान्थिखौ लानानै रुजु रुमु मोजाङै रायजो जालांथों बेखौ आं लुबैयो। गावजों गावनि गुलाय गुजाय, गावजों गावनि एना एनि रायजोफोरनि गेजेराव जाहाथे दाजाथों। नों देरनायखौ आं नायनो हाया, आं देरनायखौ नों नायनो हाया। सोरनिबा मोजांखौ, सोरबा रोंनाय रानायखौ सोरबाया नायनो हाया, सोरबाया हिंसा खालामनाय, बेफोर थासारिया जोंनि गेजेराव दाफैथों। समाजाव, राजनितियाव, जोंनि रायजो जानायाव, सानफ्रोमबोनि जिउआव खुनु प्रकारे जाहाथे मोनसा गसा हिंसा हिंसि जाया, गुलाय गुजाया जाया, बे जिनिसखौ दाफैथों होननानै साननानैनो आङो जदिउ राजनितिनि फोथाराव दङ आरो राजनितिनि फोथाराव थानाय मानसिफ्रा गावबागाव दलनि मानसि बुथुमलायनायनि थाखाय जेब्लाबो नारा नाथा नाजायो। बैनि न' थांनानै मानसिफोरखौ लोगो हमनानै फुस्लायनाय, बुरखायनाय, बायनाय फाननायनि हुदाया राजनिति खालामग्रा मानसिफोरनाव दङ। अमुक होगोन, थुमुक होगोन, नैबेखौ लादो, नैबेखौ होनसै, आंजों फैदो, बिसोरजों दाथा, बिदि बुंनानै रायजोफोरखौ गावनिथिं लाबोनो नाजानाय, मालायनिखौ गाज्रि बुंनाय, मालायनिखौ नागारनो फोरोंनाय, बे जाबाय राजनितिक नेताफोरनि खामानि आरो राजनितिक नेताफ्रा बेखौ खालामो। खिन्थु दिनै नोंथांमोनहा मिथिगौ आं राजनितिनि फोथाराव दङ होननानै बे गामियाव हाबनानै सोरनिबा न'खराव राजनितिनि मालाबा सोरजोंबा फंसे बाथ्रा रायलायनानै
आंजों फैदो बेजों दाथासै जोंजों फैदो बिसोरजों दाथासै बेबायदि रोखोमनि सावरायनाय बाथ्राखौ निश्चय आंनि गामिनि खुनु आइ आफा रायजो राजाया आंखौ बुंनो हानाय नङा। आङो फुरा रोखोमै उदाङै हगारना होदों। गामिनि आइ आफा रायजो राजाफ्रा गावसोर जेराव गोसो जायखौ मोजां मोनो जेराव थानानै खामानि मावनो बिथांमोनहा गोसो जादों बेहाय थानानै मावनो हो, बेथिं थांनो हो, गावनि लुबैनाय बायदि साननाय हनाय मावनायनि खाबुखौ बिथांमोनहा लाथों होननानैनो आङो खुनु रायजो राजाफोरखौ गामिनि आइ आफा नोंथांमोननि सिगाङाव आंजों फैदो आंजों थादो आंनि पार्टियाव हाबदो जिबनाव आं दिनैसिम बुंफेराखै। आं सिगाङावबो बुंदों दिनैबो बुंगोन गुबुन जायगायाव आं राजनितिखौ खालामगोन खिन्थु आं आंनि गामियाव राजनितिखौ खालामनाय नङा। आरो बेखौनो नुदों नोंथांमोनहा मालाबा सोरनिबा न'आव हाबनानै आंजों फैदोलै होननाय सोरखौबा बुरखानि नुफेरदोंना? बबेबा मिटिङाव फैनानै आंजों फैदोलै होननाय नुफेरदोंना? नुवाखै। कारण राजनितिया गन्दगलिया बुस्थु बेखौ मिथिनानै ला। आरो राजनितियाव जाय मानसिया ओंखारबाय ओइ दिननिफ्रायनो बे मानसिया लोगो लोगो गावजों गावखौ समालोचना खालामग्रा, गावखौ गाज्रि होनग्रा, मोजां होनग्रा, गावखौ बाख्नायग्राबो बे मोननै केम्पखौ लोगो लोगो सृष्टि खालामनाय जायो। मैया दाख्लैसिम हमनानै ला उदाहरन स्वरूपे दिपेन बर'आ एबसुनि आफादगिरि। एबसुखौ जों बयबो मोजां मोनो, आंबो मोजां मोनो, आंनि थैयाव दाबो एबसु दं आरो थैजासे थाबाय थागोन बेखौ रावबो सेनानै लांनो हाया। एबसुनि हेंथायै सोरबा बाथ्रा बुंबा आंबो बिराद दुखु मोनो। एबसुनि मावनाय दांनायनि सायाव समालोचना खालामबा आंबो दुखु मोनो। सोरबा एबसुनि नेताखौ सोंखारिनाय बखिनाय बे आलादा बाथ्रा, किन्तु संगठन हिसाबै जेब्ला एबसुखौ एसे हल आक्रमण खालामनानै बाथ्रा बुङो आंनाव खर'आव नाङो। दा बेबायदि मोजां मोननाय अननाया आंहा फरायसा आफादाव दं आरो थाबाय थागोन। आं जेखि दलाव थाया दिनै बिपिएफ दं, बिपिएफआव दं, गाबोन कंग्रेसबो जानो हागौ आं, समफोर बिजेपिबो जानो हागौ आं, थामलिफोर सोरबा आङो बबेबा इउडिएफबो जानो हागौ आं। खोथाथे बाथ्राथे जेन'बा आं बुंबाय आरोखि। होमबाबो आं जेखि आफादाव थाया जेखि दलाव थाया जातिनि संगठन, हारिनि संगठन, माहारियारि आफाद जे आफादा बर' जातिखौ पृथिबियाव गायसनदों, पृथिबिनि मानसिफोरजों सिनायजानाय खालामदों, पृथिबिनि मानसिफोरखौ सिगिग्लुंनो हादों, मुलुगनि देरसिन सोमावसारनायखौ जे आफादा खालामनो हादों बर' जाति दानायनि नामाव, बे आफादखौ आङो जेरावखि थाया अरायबो खर' गंग्लायै मानिनानै सोलिलांगोन। आफाद हिसाबै बिनि आफादनि दैदेनगिरिया सोर बेजों खोथा गैया। जुदि गाज्रिबा आं बेखौ समालोचना खालामगोन। आफादा जि मोजां बे आफादखौ दैदेनगिरिया गाज्रि जानायनि थाखाय आफादा दिनै बदनाम मोनदों। बे आफादगिरिखौ बे सोरबा व्यक्तिखौ आं सोंखारिनाया आलादा जागोन। दा आफाद हिसाबै सोंखारिनो गैया। दा दिनै बे आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ एबसुआव थानाय समाव बयजोंबो मानिजानायमोन। प्रमद बर'आ एबसुआव थानाय समाव बयजोंबो मानिजानायमोन। आन्दलनकारि बर' जातिनि नेता। प्रमदनि लेक्सार खोनासंनो बोजों बोजोंनि मानसिफ्रा थाङोमोन, मिटिङाव बारसोमहैयोमोन। रेल लामा, राजा लामा, आन्दलन जेरावबो मानसिफ्रा बारसोमहैयोमन। राजनितियाव फैबाय दिनै बिसोर, दिपेनाबो दिनै फैबाय। मैया इसोर बायदि मानिजानाय मानसिया राजनितियाव आगान होनाय लोगो लोगो सेकेन्डआवनो बे गन्दगलिया मानसि जागोन बियो। राजनितियाव नोंखौ बाख्नायग्राबो, नोंखौ सोंखारिग्राबो, नोंखौ फुजिग्राबो, नोंखौ नेवसिग्राबो, बिबार माला गानहोग्राबो, जुथानि माला गानहोग्राबो थागोन। राजनितिया ओरैबायदि गन्दगलिया जिनिस, ओरैबायदि गुलाय गुजाय जिनिस जेजों समाजा नस्थ'बो जानो हागौ, मोजांबो जानो हागौ। मानसिफोरखौ मोजांबो खालामनो हागौ, गाज्रिबो खालामनो हागौ। राजनितिजों जौगाखांहोनोबो हागौ, राजनितिजों दाबायनानै दोननोबो हागौ। बिराद गाज्रि जिनिस बे राजनितिया। दा बेबायदि राजनितियाव आं दा दं। जे गाज्रि होननानै आं दा बुंबाय थादों, उपाय गैया। देशखौ जोङो राजनितिजोंनो खुङो जिहेतु। राजनिति नेताफ्रानो देशखौ सालायो। बे सिस्टेमनि बाथ्रा, संबिधाननि बाथ्रा, देश सालायनायनि बाथ्रा बियो। बे हिसाबै
उफाय गैया नों गाज्रिबाबो मोजांबाबो लासै लासै बेयाव थानानै मानसिफ्रा खामानि मावनांगोन नों भट होनांगोन बे भट होनायाबो राजनिति नों फोथाराव थांनानै लेक्सार होआखै जानो हागौ सानफ्रोमबो नोङो खामानि मावाखै जानो हागौ राजनितियाव थाफानानै नोंथ' भट हैनो थांथारो भारतीय नागरिक हिसाबै भट होनायनि अधिकारा जोंहा साफ्रोमबो बिब' बिनानाव बिदा फंबायफ्रा दं हिसाबै नों भट होनो थाङो भट सेन्टाराव होनायाबो मोनसे राजनिति बे राजनितिनि फोथारनिफ्राय रावबो खारनानै गवा बेवहाय नों बयबो सिद्दायै नङाबा खेंसालियायै सोरबाया सानफ्रोमबो सोरबाया एखम्बा बेबायदि नोङो राजनितिनि खामानियाव जों बयबो लोब्बा जाफानानै दङ गलाय गुजाय गाज्रि गेसाव गोफोन गन्दगलिया होननानै मिथिसेयावबो जों राजनितिखौ खालामनो गोनां जायो दा बेखायनो आङो मा होनदों जे बे गामियाव सुगै सान्थियै रायजो जानाय गोरोबनानै खौसेयै रायजो जानाय आइ आफाफोरनि गेजेराव राजनितिनि बिस मन्त्रखौ लाबोनानै आं दावराव दावसि गुलाय गुजाय गावजों गाव नायनो हायै एना एनि बे थासारिखौ लाबोनो गोसो गैया बे खारनावनो आं बे जायगायावहाय राजनितिखौ खालामा होननानै सिगाङावबो बुंदों आं दिनैबो बुंगोन आरो आं उनावबो बुंगोन दा बेवहाय खिन्थु सोरबाया आं जेराव दं बेवहायनो गोसो जानानै जों नोंजोंनो थाफानानै खामानि मावनोसै होननानै फैयोबा आं बेखौबो खिन्थु नागारनाय नङा बेखौ आं बोजबनानै लागोन खिन्थु जर जुलुम भाबै सोरखौबा बायख्राब जाहो लोंहो माबा माबि होनानै जर जुलुम आंजों लाबोनाय बे राजनितिखौ मुगैथाव गान्दा राजनितिखौ आं खालामनाय नङा सोरनिबा न'आव हाबनानै बुरखायनाय बेखौ आं खालामनाय नङा गोसो जानानै बे खारसिङै फैनानै आंखौ बोजबनानै लानानै आंजोंनो खामानि मावफानो होननानै सिगांबोयोबा आं बेखौ खालामगोन नाजावगोन आरो बेखौनो दिनै आं खालामदों दिनै नोंथांमोनहा लेंहरदों आं नंखायनो फैदों बेयाव जाय बिथांमोनहा गोसो जानानै गावनि गोसो बायदि हाबनो नागिरदों गामिनि जोंनि मावथिफोरजों सोरजों रायज्लायनानै सोरजों गोरोबनानै मा बुजिनानै हाबनो नागिरदों हाबनो फैनाय मानसिफोरखौ आंजों हाबनाङा आंजों थानाङा आंजों फैनाङा आं जेराव दं बेहाय खामानि मावनाङा आं बेखौबो खिन्थु बुंनानै अपमान खालामनायाव गैया जयै जिहेतु जों थानानै खामानि मावनो आंहाबो गोसो दं खनसेयैनो ज' जाजोबनानै खामानि मावनो हायोबाथ' मोजां बाथ्रा फंसेयै बुंनो थाङोबा बे गामि दरसे एक गामि एक दल एक नीतिजों जों थांनो हायोबाथ' मोजांमोन खिन्थु राजनितियावथ' बे सम्भब नङा राजनितियावथ' ज'जोब होननाय जिनिस गैया बे जोंनि देशनि सिस्टेमनि बाथ्रा गणतन्त्रनि देशनि जोंनि भारतनि मोनसे संबिधाननि नियम गुबुन गुबुन दल खालामनो हायो देरहा जेन बेजों खोथा गैया जायखौ मोजां मोनदों जेराव मोजां मोनदों बेयाव थानानै खामानि मावनो हायो बे हिसाबै दिनै हाजार आं होना मानो सोरबाया होना मानो जों मोनसे दलाव ज' थानानै खामानि मावनांगौ बे माब्लाबाबो जानाय नङा जाया डेम'क्रेटिक कालचार होननानै बेखौ जों जेराव बुङो पलिटिक्स इन्डियान पलिटिक्सआव डेम'क्रेटिक पलिटिकेल जे माने मोनसे कालचार बे जाहैबाय गुबुन गुबुन दलाव थानानै खामानि मावनो हानायनि मोनसे राजनितियारि हारिमु आरो बे हिसाबै बेवहाय थागोन मोननैबो थागोन मोनथामबो थागोन मोनब्रैबो थागोन रावबो फैजोबाबो जानो हागौ फैयोबाथ' मोजां फैजोबनो हायोबाथ' मोजां बयनिबो मोजां जागोन आंनिबो मोजां जागोन गामिनिबो मोजां जागोन आइ आफा रायजो राजाफोरनिबो खामानि मावनो मोजां जागोन आरोखि दा बेफोर खोथाखौ दिनैहाय खायसेया सिन्था खालामनो हाबाय बुजिबाय खायसेया माने जानाय नंलालै थांसै उनावबा मा जागोन मा बेरगोन सरकाराबा माब्ला फैफिनगोन दिनै इउपिपिएलआव जों दंमोन सोरबाया जों बिजेपिआव दंमोन राजीब बांगाला हनै माने मैया दाख्लै बिजेपि खालामबाय रिजार्भेसन होनानै दा गावहा इन्डिपेन्डेन्ट गेलेहैबाय बिजेपिनि जोंनि बिदा फंबाय बिमा बिफाफ्रा माने बिब' बिनानावफ्रा आलाय आथानि जाबाय दिनै गार्जेन गैला अभिभाबक गैला सोरजों थांनो सोरजों फैनो सोरखौ मानिनानै सोलिनो बेबायदि अबस्था जादोंना जायाखै दालाय बिजेपि खालामग्रा मानसिफोरनि अबस्थाया बेनोथ' जाबाय नङा होमबा इन्जिनानो गैलाबा खर'आनो जबायबा माजों आवगायनो नोंलाय आथिं गैला आखाइ गैला माजों मा मावनो हाबाव नोंलाय जेबो गैला लामा ससेयाव गोदाव सोराव आलाय आथानि जानाय बायदि जाबाय जेन'बा बाथ्राखौ बुंनो थाङोबा बिदि खोनायोना खोनाया खोनायो नङा होमबा खारन बे जायगायाव बिजेपिनि नेताया जोंहा राजीब बांगालानोमोन दा राजीब बांगालानो जुदि बिजेपिआव गैलाबा बै लान्जाय फानजायाव थानाय लान्जु फान्जुफ्रा मा खालामबावनो बेफोर खोथा फैना फैया फैयो नङा होमबा दा होमबा बिसोरो दिनैहाय शुद्ध लामाया बबे गेबें लामाया बबे जेराव थानानै खामानि मावोबा देश समाज न'खर गावनि
गासैबोनि माबा मोनसे सिन्था खालामनायनि मोजां खरागखौ मोनगोन, मोजां आसनखौ मोनगोन आरो खामानि मावनायनि खाबुबो फैगोन। बेखौ नागिरना आवगायनांगोन ना आवगायनाङा? आरो बे गैला होननानै दिनै राजिब बांगाला होननानै गैला होननानै लामानि आगान सुरनाया जुदि आगान सुरनाय लामाया जुदि गोथै हाखरथिं थांनाय जायोबा बेखौनो जुदि नों सायख'नानै लायोबा आरो जोबस्रांहैबावगोन बे जोबस्रांहैबावगोन। दा बेखायनो दिनै जेसेबां बनरगाव ब्लकनि सिङाव बिजेपिनि मावथिफोर दं बिथांमोनहा जालदाब जुलदाब गारनानै बर'नि राजनितियाव फैनांगौ। बर'नि राजनिति माने मोननै, आंथ' आगोलनिफ्राय बुंबाय थादों बर' जाथिया मोननैल' राजनिति खालाम, मोनसेया जाबाय BPF आरो मोनसेया जाबाय UPPL। BPF खौ जुदि नों सुखुवाखैबा UPPL आव थां, UPPL खौ नों सुखुवाखैबा गाज्रि मोनोबा BPF आव फै। नो कंग्रेस, नो BJP, नो CPM, नो CPI, खुनु दस्रा दलाव थांनो नाङा। हारियारि राजनितिखौ गारनानै गुबुन हारिनि राजनितियाव जों थांनो नाङा। दा बे हिसाबै दिनै जायफोर बिथांमोनहा बिबार खालामदोंमोन BPF आव फैफिनदों आरो BPF निनो मानसियानो BJP खालामहैखादों। माने बारा बुंनाय जानाय नङा बियो। BPF नि मानसिफ्रानो BPF खौ गारनानै BJP खौ खालामहैखादों। माखासे एसे एनै दस्रा पार्टिनिया रेजेक्टजों जानो हागौ, खिन्थु मेक्सिमामथ' BPF नि मानसियानोमोन, नङा होमबा? दा बे हिसाबै BPF आ गावनि फुराना न'खर आरो बे फुराना न'खराव गिदिंबोफिननायाव BJP नि कर्मिफोरनि थाखाय जेबो आख' फाख' गैया, जेबो उसुबिदा गैया। फैफिन जों जमावनि न'खरसेनि खामोन जों, जे न'खराव जों जोनोम जादों, जे न'खराव जोंहा बिदा फंबाय बिमा बिफानो दं, जोंनि न'खर BPF आ बे हिसाबै बेवहाय फैबाय, खामानि मावबाय, मोजां मोनसे न'खर संसारजों सालायफिननायनि खाबु मोनबाय। दा बेनि बादैबो दिनैहाय जोंहा जेखिनि बेयाव दिनै UPPL हिसाबै मानसिफोर दं अनेक जायगायाव, बिथांमोनहाबो दा फैगासिनो दं। फैनानै ज' खामानि मावलायनो हायोबा गाज्रि नङा। हाग्रामायालाय सोरथो? हाग्रामायाबो बर' जाथिनि थाखाय आन्दलन खालामबोनाय, गिलु फालु हाग्रायाव थानानै दावहा नांबोनाय जोहोलाव, पुलिसजों आर्मिजों बुख्रुबजानाय दैख्रुबजानाय सासे आन्दलनकारि संग्रामि नेता। बर' जाथिनि हेंथाथ' खामानि मावाखै बे जिबनाव, बर' जाथिनि खहाथ' खामानि मावाखै बे जिबनाव। बर' जाथिया जेखौ बिदों, जेखौ लुबैदों, जेखौ नांगौ होननानै आन्दलन खालामदों, जुजिदों, बेखौनोथ' दिनै सृष्टि खालामदों। BTC आ सोर दानाय? 2003 सननि 10 तारिख फेब्रुवारियाव जे BTC सुखस्थिति खालामदों, सोर बबे संगठनजों खालामा? बे BLT जों खालामाखै होनबा? बे BLT आ सोरमोन? हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय संगठनानोमोन। बे संगठनानोथ' दिनै बड'लेण्ड रायजो बिनानै आन्दलन खालामदों, बर' रायजो राजानि थाखाय जिउ दान होदों, जुजिदों, आर्मिजों पुलिसजों सुथुरफोरजों दावहा नांदों। मानि थाखायमोन बेलाय? हारि दानायनि थाखायनोमोन, जाथि दानायनि थाखायमोन, देश नांगौनि थाखाय, क्षमता नांगौनि थाखाय, राजनैतिक अधिकार नांगौनि थाखायनोथ' जुजिबोनायमोन। मानो गाज्रि मोनो जों बिथांखौ बिदिबा? मानो गाज्रि मोनो आं बिथांखौ बिदिबा? बिथाङा जुदि गासैबो गावनि सम्पूर्ण जिउखौ हारि दानाय, देश दानाय, बड'फानि गासैबो थांखि आदर्शखौ लानानै खामानि मावनानै दिनै जुदि जोंनि बर' जाथिखौ रैखा होनायनिनो खामानि मावदोंबा, बेबायदि नेताखौ नायनो हायै, सैयै, मुगैनाय, नेवसिनायनि बाथ्राया बबेनिफ्राय फैयो? हारि अनफावरि मानसिफोरनि गोसो गोरबोआवथ' बे फैनो हाया। आं जुदि आं माने बर' जाथिब्ला, आं बर' जाथिखौ मोजां मोननाय मानसिब्ला, बर' जातिनि थाखाय सिन्था खालामनाय, बड'लेण्डनि थाखाय सिन्था खालामग्रा मानसिब्ला, आं हाग्रामा महिलारिखौ मा खारनाव गाज्रि मोननो हायो? बेथ' बर' जातिनिनो मावनाय, बेथ' बड'लेण्डनि थाखाय दावहा नांबोनाय। गावनि मोननो गैयै लाइमोन बैसो, बेसेबांबा बेसेन गोसा बैसोखौ गावनि थाखाय बाहायालासे जातिनि थाखाय, देशनि थाखाय बिथाङा बाहायदों। साख्रि बाख्रि अफिसार जानायनि भाग्यआथ' दंमोन जोंहा बयहाबो। गिदिर गिदिर साख्रि बाख्रि लानानै रावजोंबो बेबायदि सोंखारि जायालासे, दावराव दावसि मुगै जायालासे, गाज्रि गेसाव गोफोन होनजायालासे जोंबोथ' आलादा भाबै, एखुथा भाबै अफिसार टफिसार जानानै रायजो जानो हायोमोन, न'खर संसार दानो हायोमोन। खिन्थु देशनि थाखायनोथ' जों बावबोबाय जोंनि जिउखौ, जोंनि समखौ मोननो गैयै बे बेसेन गोसा समखौ हारिनि थाखाय, देशनि थाखाय, बड'लेण्डनि थाखायनोथ' जों गारबोजोब्बाय। बे नेताखौ आं मा खारनाव गाज्रि मोननो? राजनितियाव सोंखारिलायनाया थागोन, हाग्रामाजों आंजोंबो गिलु फालु सोंखारिलायनाय, जुजिलायनाय, नाट गुड
गिलु फालु दावहा जाबोदों राजनितियाव जायो राजनितियाव जाया नङा बेंगलाव दिनै तृणमूल कंग्रेस CPM CPI BJP नि गेजेराव राजनितियाव थानानै एखे बेंगलनि मानसिफोरनि गेजेराव बुख्रुब सुख्रुब न' सावलायनाय दानथारलायनाय सुथारलायनाय मानो जादों गुबुनजोंथ' जायाखै गावजों गावजोंनो जाबाय थादों बे राजनितिखौ आं दहाय बुंदों बिराद गाज्रि जिनिस बियो बिराद गाज्रि जिनिस बियो दा होमब्लाबो जोङो दिनैहाय मोनसे समाव सोंखारिलायदों मोनसे समाव माबालायदों गाज्रि गेसाव गोफोन होनलायदों दारै जुगे जुगे जोंनि जिबनाव जों बेखौ जोंनि खर' मेलेमाव सोनानै लानानै नायनो हालायै गनायलायनो हायै बे माने गोसो गोरबोखौ जों जायगा होनो नाङा नङाबा आंबोथ' हाग्रामाजों ज' खामानि मावनायनि बाथ्रा फैयामोन मानो खालामदों हाग्रामायाबो आन्दलनकारि आंबो आन्दलनकारि बिथाङाबो आंखौ आन्दलनकारि हिसाबै थैलाय बुजिलाय माने गावनि जिबनाव मानियो आंबो बिथांखौ सासे किल' फालु आन्दलनकारि नेता हिसाबै मानियो आन्दलनकारि नेताजों नेता जोंहा सन्मान होलायनाय दं जोंहा मान इज्जत होलायनाय दं जोंहा बेसेन होलायनाय दं आन्दलनकारि बर' नेताफ्रा जों ज' जानानै खामानि मावोबा जों मा खालामगोन जोंनोथ' जाथिनि थाखाय आन्दलनखौ दैदेनबोदों आन्दलननि बाथ्राखौ बर' रायजो राजानि सिगाङाव जोंनोथ' बुंदेनबोदों बेबायदि मानसिफ्रा दिनै जोङो जुदि गावस्रा गावस्रि जानानै थेर बेथेर बर'फोरखौ जुदि माने लोरबां थोरबां खालामोबा बे आन्दलनकारि बे नेताफ्रानो दायनिगिरि नङा होमबा राजनितियाव थानानै बिसोरथ' नस्थ' खालामजोब्बाय जाथिखौ बेबायदि मोनसे बाथ्रा बुंजानाय जागोन ना जाया जागोन दा बेखायनो दिनै जोङो जेखि जाया माने जोङो राजनितियाव एफा एनै सोंखारिलायनाय बखिलायनाया दङबाबो मानसिफोरखौ नायनो हाथारै रोखोम मुगैनाय गनायनो हाथारै रोखोम नेवसिनाय खोनासंनो हाथारै रोखोम मुगैनाय बे जानो नाङा दिनै प्रमदआ सोर बे इउजिदाया सोर बे रोंगोराया सोर हाग्रामा महिलारिया सोर खाम्फा बरगयारी चन्दन ब्रह्मआ सोर आं सोर जोंथ' गासैबो बड'फानि उन थानानै आन्दलन खालामनाय मानसि आरो बेखिनि मानसियानो बर' जाथिखौ दालांनांगोन बै इउजि ब्रह्म बै प्रमद बर' बै रोंगोरा नार्जारि बै सोरबा लरेन्स इस्लारि हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म आब' प्रमिला खाम्फा बरगयारी बे रबिराम नार्जारि मोनहानो जाथिखौ दैदेननांगोन जों खौसे जानानै आवगायलांनांगोन खामानि मावनांगोन बिटिआरआनो जोबथा नङा बेखौ जों बुंबाय थादों दा होमब्ला जोङो दिनै जोंनि आन्दलनकारि नेताफोरखौ जोङो ज' लानानै खामानि मावलांनांगौनि बाथ्रा खोथाखौ बयबो जुदि सानोबा राजनितिनि माखासे क्षमतानि बे गासैबो गुलाय गुजाय सिन्था धाराया जोंखौ ज' जाहोआखै जिहेतु ओइबार मोनसे जोङो नैबे फर्मुलानि दारै ज' जानो थाखाय आवगायलांफिननो सेस्था खालामनो नागिरबाय थादों बे जाहैबाय मा मोनसे पार्टिया दिनै बिराद गाज्रि अबस्थायाव फैबाय बिथांमोननि हालोदा